सानै गथ'नि बिमा आइजोजों हमजादों हाग्रामा महिलारिया। खोनानानै नोंथाङाबो फोथायनो गोब्राब मोनदोंना? जेब्ला सारा जोंनि न'आव जोङो न' सिङाव जोङो आंनि बोराय आरो सारजों साथामजों जेब्ला जों सावरायबाय थायो खोथा जों माखासे पार्टिनि खोथा जों माखासे खोथा रायलायबाय थानायाव गामिनि सानैसो हिनजावफोरा फैदों। बिथांमोना मा उद्देश्य लानानै फैदोंमोन आं बेखौ बुंनो हाया, खिन्थु जेब्ला बिसोरो जोंखौ गाज्रि हरो होनबा जों आंनि फिसालाजों आंजों थांनानै आं दरजाखौ खेवहैयो। खेवनानै जेब्ला आं बिसोरखौ नुनो मोनो, बिसोर साब्रै साबासो हिनजावफोर बिसोर ज' दंमोन। ओमफ्राय आं बिसोरखौ सोंदों मा खौरां मा उद्देश्य लानानै फैदों। जेब्ला बिदि सोङो बिसोरो सोंदों नोंसोरनाव सोरबा आलासि दंफैयो नामा? थिग बे टाइमावनो आं होनदों औ जोंनाव आलासि दंफैयो। बिदि बुंनाय लेखा बिसोरो आलासिखौ नायनो होननानै बुंबाय। आं होनबाय औ नायजायोथ'। जेब्ला बिसोरो न' सिङाव आलासिखौ नायनो होननानै थाङो अब्ला बिसोरो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ नुयो। होमबा बिसोर गावसोरनो नुनानै माथो हाग्रामा सारसो होननानै गावसोरनो शक जानाय बायदि जानानै बाहेर फारसे ओंखारबोफिनो। जेब्ला बाहेर फारसे बिसोर ओंखारबोफिनो गावसोरनो गावजों गाव सावरायलायनानै माने आंनि सिगाङाव बिसोर बुङो जों माने गोरोन्थि जाफ्लांबाय, माने जों एसे दस्रा एसे उद्देश्य लानानैसो फैदोंमोन, जों हाग्रामा महिलारि सारखौ फैदोंमोन होननानै सानाखैमोन। बिदि होननानै गावसोरनो जोंजों मोजां सावरायलायनानै गामिनि मानसिफ्रा ओंखारलाङो। बेखौनो लानानै माखासे सुथुरा पलिटिकेल इस्यु खालामबाय। माने अखानायै 24 हरदों। जेब्ला सारा जोंनि न'आव जोङो न' सिङाव जोङो आंनि बोराय आरो सारजों साथामजों जेब्ला जों सावरायबाय थायो खोथा जों माखासे पार्टिनि खोथा जों माखासे खोथा रायलायबाय थानायाव गामिनि सानैसो हिनजावफोरा फैदों। बिथांमोना मा उद्देश्य लानानै फैदोंमोन आं बेखौ बुंनो हाया, खिन्थु जेब्ला बिसोरो जोंखौ गाज्रि हरो होनबा जों आंनि फिसालाजों आंजों थांनानै आं दरजाखौ खेवहैयो। खेवनानै जेब्ला आं बिसोरखौ नुनो मोनो, बिसोर साब्रै साबासो हिनजावफोर बिसोर ज' दंमोन। ओमफ्राय आं बिसोरखौ सोंदों मा खौरां मा उद्देश्य लानानै फैदों। जेब्ला बिदि सोङो बिसोरो सोंदों नोंसोरनाव सोरबा आलासि दंफैयो नामा? थिग बे टाइमावनो आं होनदों औ जोंनाव आलासि दंफैयो। बिदि बुंनाय लेखा बिसोरो आलासिखौ नायनो होननानै बुंबाय। आं होनबाय औ नायजायोथ'। जेब्ला बिसोरो न' सिङाव आलासिखौ नायनो होननानै थाङो अब्ला बिसोरो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ नुयो। होमबा बिसोर गावसोरनो नुनानै माथो हाग्रामा सारसो होननानै गावसोरनो शक जानाय बायदि जानानै बाहेर फारसे ओंखारबोफिनो। जेब्ला बाहेर फारसे बिसोर ओंखारबोफिनो गावसोरनो गावजों गाव सावरायलायनानै माने आंनि सिगाङाव बिसोर बुङो जों माने गोरोन्थि जाफ्लांबाय, माने जों एसे दस्रा एसे उद्देश्य लानानैसो फैदोंमोन, जों हाग्रामा महिलारि सारखौ फैदोंमोन होननानै सानाखैमोन। बिदि होननानै गावसोरनो जोंजों मोजां सावरायलायनानै गामिनि मानसिफ्रा ओंखारलाङो। बेखौनो लानानै माखासे सुथुरा पलिटिकेल इस्यु खालामबाय। माने अखानायै 24